Hai lwgwfwr, mari dong nोंसोर मोजाङैनो दं ना आंबो मोजाङैनो दं lwgwfwr नै अखा बोथोरसिनो मा जाबावोथाय जिफोरानो रानलाना lwgwfwr नै दिनै बेरेफुंजानि आंहाबो साहा लोंसै आरोना lwgwfwr ब्लग बानायनो सानदों आरो दिनै भिडिअ बानायनो सानदों आरो आंना lwgwfwr मा खालामनाय जायो मिथिया दाबो ओरैनो नायलांबाय थादो lwgwfwr मा खोथिनो हायो आं ओरैनो जानला मोनलासो न'नि आरोना ओरैनो जों जानाय लोंनाय बिदिनो अखा बोथोरावलाय आरोलाय मा खालामबावनो अखायानो जि नागारला lwgwfwr बोथोराव नै आंहा फिथा जानो नागिरबाय माइब्रानि फिथा गुदुं गुदुंनो साहा नैथिं आरो नै बोथोरानो जि अखाया दासो एसे नागारदो आरोना lwgwfwr नै साहा लोंसै आंहा जि गुदुं गुदुंनो जानोसै lwgwfwr नै गरम गरम गोथाव थान्दा गोजां बोथोर बायदिसो मोनलायलायबाय ना lwgwfwr गोथाव जादो फिथाइया lwgwfwr आंनि भिडिअखौ मोजां मोनोबाथाय जोबजासे नायलांदे lwgwfwr ओरैनो न'नि आरोना lwgwfwr जानला मोनलासो बानायनायलाबायबाय आं ओरैनो अखा हानायावलाय मा मोजां भिडिअ बानायनो साहासो लोंगासिनो आंहानो बोथोरानो सान्दुं दुंदोंना दुंलाथाय lwgwfwr जिफोरानो रानलासो माथो लेथ्रा जाथारो नोंथां बायदि माथो जायगाफोराबो ना नायलांबाय था lwgwfwr जोबजासे भिडिअखौ lwgwfwr नै जोंहा साहा लोंनानै एबार खुमालखौ दोननानै चापागुरि बाजाराव नायहैनो नागिरदों आरोना अखा हानायनि मा ओंखारदो ना फिसा ओंखारदों ओंखाराखै दैमानि ना ओंखारोना lwgwfwr मालाबा मालाबा दैमानि ना नायहैनोसै माबायदि जादों लानानै नायहैनोसै आरोना जों दा थांगासिनो दं आरो नै जों गारियाव दंथ'वाखै नैथिंसो फैदो जोङो माबाथिं बङाइगावथिं दखानफोरानो खुलिया नै बन्द' गोजा गासिबो नै इउनिभार्सेल मलाबो खेवाखै खोमा नैनो lwgwfwr इउनिभार्सेल मला खेवथ'वाखैनो दाबो अखा हानायखायनो खेवाखै 9ता 10तायावसो खेवो गासिबो बन्द' गोजा नै नायदो lwgwfwr चापागुरि बाजारखौ नुफेराखैबा जोंनि चापागुरि बाजारा माबायदि मोनो मोननायालाय मोजाङानो गामिनिफ्रायबो लाबोयो नोंसोरबो नायदो lwgwfwr जायफोरा नुफेराखै चापागुरि बाजारखौ दैलिग बाजारखौ lwgwfwr आंनि भिडिअ नायदो आरो नोंसोरो मोजां मोनदोंबाथाय ओमफ्राय लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय lwgwfwr दे बाजारा नै मोनफैबाय नामा ना ओंखारसारदो लकेल ना ओंखारसारदो नै बोथिया माबा माबि मा होननानै बाजारानो बोरैबासो दैमानि नाबो ओंखारदो नायदो lwgwfwr बाजारा बिदिनोसै बारा माबा मोजां नङा नैथिं अमा मोनो अमा नाया नैथिं ना फानो आरोना ना लाबाय आंहाबो ना बोथिया मिक्स बाजारानोथ' बारा माबा जायाखै मानसि गैया आरोना अखा हानायखाय आलाय सिलाय
दै जाजोब्बायलै थांनोनो लामायानो गैया होनानैनो बोरैबा जाजोब्बाय बाजार माखानो लामाया मैला जानानै दै गोजा 친구 가서 비시래 부치야 능나? 하? 시원해 말이지 시래. 130 ना? 120नि हरदोब्रा हरा नाया इसेनो लाखाबायमोन आङो ओंखायनो एम्फौ नै जों बानलु सिब्र' ना लकेल 120नि हरा दे हरदो जायखिजाया मोनसे नै लाखाबायमोन आङो मोननैखौ लाबाय आं नाखौ लानोसै आं नै लोगोफोर ना लकेल अखा हानानै बाजारानो गाज्रि मानसिफोरानो बारा गैया नोंसोरो माबायो आरोना फिसियो नायालाय बेसे बुरजा लाबोदोंमोन नाया सेरब्रैल'खा सेरब्रै ना औ सेरब्रै दंजोबो अखा हानानै एसे मानसि खम बिराद मानसि खम जादों जोंनि बाजारा मेवायाबो जि मोजां मोजां लाथ'लाङो मेवाइखौ फ्रेस फ्रेस बर' हिनजावफोरा फानो न'फोरनिफ्राय इसे इसे लाबोनानै फानफैयो आरोना बयबो जिरायफैयो आरो हिनजावफोर अखा हानायखाय बांद्राय मोजां खुबैनो हायासै आरो आंना लोगोफोर ओमफ्राय माबाबाय आं लाबाय आं नाल' लाबाय ओमफ्राय दा सिनि माबा माबि लांसै बिस्कुट मैगङाथ' न'आवनो दंजोबखायो जोंहा बारा मोजां खुबैनो हायासै आरोना लोगोफोर अखा हानायखाय अखा बिराद नाखौ मोननै थफ्ला लाबाय आरो ना लाखांखाबायमोन ओमफ्राय ना लकेल गुरनायखाय ना बोथियाखौ लाबावबाय आरो आंना लोगोफोर दा थांसै हरनि बाबाया नेगासिनो नायलांबाय थाजोबजाखो दे दहाय चापागुरि बाजारनिफ्राय ना लाबोनाय ना बोथिया ना सिंगि खावसे बाथोन देनोसै एवबाय दं खावसे खावसे संबाय ना सिंगि थेंगोना गोरि बोथिया दालि अखा हानायखाय जि मोजां मोजां ओंखारदों नाफ्रा लकेल लकेल लोगोफोर चापागुरियाव लोगोफोर नै जोङो
न'निफ्राय ओरै मोनसे जोंना चापागुरिनि न'आव ओंखारबोदों आरो लोगोफोर जंगलफोर रावबो थाया नालाय फाराथियाफोर थायो आरो ना लोगोफोर नोंसोर मोनसे बुस्थु खोथानो नागिरदों आरो माने चेरि बिफां नोंसोर नुफेरबायमोन दाना नुदोंना नुवाखै थारमाने नुखांबायबो जानो हागौ गायदोंमोन नालाय जि बुरजा फिथाइया लोगोफोर चेरि बिफां आरोना जों गायफैदोंमोन उन्दैयाव नायनानै गायदोंमोन आरोना लोगोफोर दा देरलाय लांबाय फिथाइयाबो थाइदो थाइगासिनो खोरिगासिनो आरोना फिथाइया लोगोफोर मोननो मोनफेराखै ओमफ्राय आं खोथायनोसै आरोना लोगोफोर गोरलै गोरलै थाइदोंमोन मोनैनायाव बाबु मोनथारा थायो नालाय बिसोर ओरै दैखरथिंजाय फैद्रायनायखाय नै दालायखौ दाननानै दोनदों आरोना खावसे लोगोफोर बेथिं दालायखौ नायबानो जाबाय लोगोफोर फिथाइखौ आं खोथिनो र' लोगोफोर बेनो आरोना चेरि बिफाङानो फिथाइया इनो गोथां गोथां गल गल थायदों आरोना लोगोफोर नैबो थाइसे नैबो थाइसे नैबो थाइसे थायदों आरोना लोगोफोर बिबाराबो बारलाबाय थायो लोगोफोरनिनो आरोना चेरि बिफाङानो बिबारफोराबो बारलाबाय दङ फिथाइयाबो थाइदो बेनो आरोना लोगोफोरनि बिलाइया जायफोरा सिनाया नायनानै लादो चेरि बिफाङा माबायदि जायो मानसि थानाय जाया नालाय नायनाय जाया फिथाइयाथ' थाइबायानो थायो दाउआसो जायो ना मायोथाय लोगोफोर बिबारखौ फिथाइनि बिबारखौ नायनो आं खोथैनो सेस्था खालामदों जागाया लेथ्रा जानानै दङ लोगोफोर फिथाइयाथ' गोजौआवसो दं आरोना बिबारा लोगोफोर बे गाहायाव दं नामा खोथैयो आंनाव बिदिनो आरोना कमेन्ट आरोना लोगोफोरनि बे फिथाइ आरो लोगोफोर नैनो आरोना चेरिनि बिबारा नुबाय दा ओइथिं नै मोजां नायनानै लादो नै चेरिनि बिबार आरोना लोगोफोर बे चेरि बिबार चेरि फिथाइनि नैयाव नै दङ लोगोफोर नुबाय दा चेरि बिफाङा माबायदि जायो आं जोंनाव फांनै दंमोन आरोना लोगोफोर चेरि बिफाङा मोनजाखांबायबो आरोना न'नि फिथाइखौनो लोगोफोर फांसेया फिसामोन कालिगावआवमोन आरोना गोरलै थाइसेल' थायदोंमोन दे लोगोफोर बेयो मोनलायलायदोंमोन मालाबा खिथिगोन दे आं नोंसोरनो र' हायोबाथाय इ भिडिअआवनो एसे क्लिपखौ होनानै होगोन आं नोंसोर लोगोफोर दे बिराद गोजा कालारा ओरैबायदि नोंसो फेक बायदिसो मोनगोन खिन्थु रियेल आरोना लोगोफोर बायनानै लांदोंमोन इ बिफाङा खिन्थु थैबाय आरोना लोगोफोर जोंनाव जागा गैया नालाय थालिगावआव गायनो ओमफ्राय इयावबो चापागुरियाव एसे थोन थोनना जागाया नै माबा माबि गायबाय खान्थाल सान्थाल आरो चेरियाबो जि जागा लाबायना गावनो हारसिंनो ओंखायनो जोङो इखौ गायफैयाखैमोन आरोना लोगोफोर खिन्थु मोनजाखांबाय आरोना लोगोफोर फिथाइखौ जि साइजखा गोजानो बेबो जि थायगासिनो दं लोगोफोर देनां जुदि थायनानै मोनोबा बुरजानो नोंसोर जानो फैदो लोगोफोर जोंनि चेरि बिफांखौ नायनो फैबानो जाबाय आरो आंनि साबस्क्राइबारफोरा जाफैनोबो हागोन आरोना बुरजा थायबासो दे लोगोफोर दाबो जोंनो मोनजायाखै आरोना लोगोफोर सिनायसिगोन ना एबारनिफ्राय चेरि बिफांखौ लोगोफोर जायफोरा सिनाया ओमफ्राय नै भिडिअखौथ' मा खालामनो दा टाइम जाबाय नालाय खुनालखौ लायनोसै आरोना लोगोफोर जोङो स्कुलाव लायनो थांनोसै खुनाला दाखालिफोरनिफ्रायथ' बिसिना माबानिफ्रायनो 7थानिफ्रायनो क्लास जाबाय दंमोन ना लोगोफोर फुंनिफ्रायनो ओमफ्राय दाना आरो दिनैनिफ्राय चेन्ज जालायबाय आरोना मा होनो दिनैनिफ्राय आरो नै गावसिनि गोदोनि टाइमावनो जाफिनबाय आरोना लोगोफोर 8:30आवनो 9थानिफ्राय क्लास जायो आरोना बिसिना 8:30आव फैयो बिदिनो 8थाफोराव फैयो मालाबा न'निफ्राय ओमफ्राय दिनै आरो नै 8:45 बिदियाव गयो आरोना बिसिना लोगोफोर 2ता जाहां जाहांआव गयो आरो हरनि 8ता लायनो थांसै दा लोगोफोर